आङो नाम लानानै बुंला आनादार पार्टी आंनि मोनसे पार्टी नोंनि मोनसे पार्टी आङो देरहाखांनानै नोंनि पार्टीनि मानसिखौबो आङो नायनो हानाय सासे लिडार जानांगोन अब्लासो आं लिडार बे नङा जे बियो उमुक पार्टीजों दङमोन बेखौ आं नायला एंड जो सच्चाई है वो यार आवाज हमको उठाना पड़ेगा न्यू जेनरेशन अगर आगे नहीं आएगा तो भाई अभी बहुत खराब सिचुएशन है जो नहीं होना चाहिए वो सब कुछ हो रहा है दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बे सानसेनि सिगां बी बयस इउटुबारा ओरैबायदि भाइरेल जादों जाय बाथ्राया एबसुनि माखासे सानैसो सेंग्राफोरखौ लानानै बा सानैसो सोद्रोमाफोरखौ लानानै जाबादि बाथ्रा बुंदोंमोन बी बयस इउटुबारा बिनि सायावनो गोबां रायजो राजाफ्रा बी बयसखौहाय सोंखारिनायखौ जों नुनो मोनो फारसेथिं मोजांबो मोनदों बी बयसखौ फारसेथिं दुखुबो मोनदों अब्ला रायजोफोर बेजोंनो लोगोसे नोंथांमोना हिमन्त बिश्व शर्मा सारा फंनैसो बाथ्रा बुंदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा एबसुनि सायाव जे थांनाय बै इलेक्सनावहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुआ इउपिपिएलखौ मदद होदोंमोन आरो बे बारावबो जोंहा एबसुआ इउपिपिएलखौ मदद होगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्राय खोनानो मोनदों स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जे हिमन्त बिश्व शर्मा सारनि भिडिअ क्लिप लोगोसे बी बयस इउटुबारनि भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो আপচুৱে ইউপিপিএলক যোৱাবাৰো সমৰ্থন দিছে এইবাৰো সমৰ্থন দিছে তাত আমাৰ কোনো আপত্তি নাই আপচুৰ লগত আমাৰ কোনো সংঘাত নাই আপচুৰ স্বাধীনতা আছে আপচুৱে যি ভাল দেখে তেওঁলোকে কৰিব এইটো তেওঁলোকৰ সিদ্ধান্ত ইয়াত আমাৰ কোনো নিগেটিভ ৰিয়েকশ্যন নাই ओंखायनो जोङो बै मानसिखौसो सेलेक्ट खालामनांगौ जाय मानसिया गासै समाजनि थाखायबो सानो सोरबा आङो नाम लानानै बुंला आनादार पार्टी आंनि मोनसे पार्टी नोंनि मोनसे पार्टी आङो देरहाखांनानै नोंनि पार्टीनि मानसिखौबो आङो नायनो हानाय सासे लिडार जानांगोन अब्लासो आं लिडार बे नङा जे बियो उमुक पार्टीजों दङमोन बेखौ आं नायला बे लिडार मालाबाबो नङा बैसो लिडार जाय आंनि एगेन्स्टखौबो आङो बजबना लानो रोंनांगोन जाय जौगानायाव हेफाजाब होलांनो हागोन बैसो लिडार दा बेनो आरो जोंनि बेफोर बुस्थुखौ नांगौ दा जोंना बै माबानिफ्राय थांबाय पलिटिक्सआव एसे दा बे जोंना पलिटिक्सआव एसे सिलिंलांबाय दा बेफोर जोंनाव थासारि सोलिबाय थानाय बेफोरबो जोंनाव माबा नङा माबा मोनसे गोहोम गोग्लैगासिनो आं दा खिनाखौ नुहुरगासिनो दा बेनो आरो खोथाया दा जोङो जुदि मोजाङै सिस्टेमेटिक बे जोंनाव पलिटिक्सआ मा एकदम डेन्जार साउथ मुभि लाइक साउथ मुभि सोरखौबा बुगोन सोरखौबा सुथारगोन सोरखौबा माबा इदि जानो नाङा पलिटिक्सआव पलिटिक्स हिसाबै गेले पलिटिक्सआव पलिटिक्स हिसाबै ला इयो आंनि अपिनियन एन्ड देन जोंनि हारिखौ जौगानाय फार्स्ट अफ अल जों बर' हारि जानोब्ला स्मार्ट जानांगोन हार्ड वर्किं जायोब्लासो नोङो स्टेप बाय स्टेप नोङो गोजौ थाखोआव मोनहैगोन आरो नोङो गोजौ थाखोआव मोनहैनाय नोङो अबियसलि नोंनि मुंखौ सोंगोन नों अबेनिफ्राय फैदों बड'लेण्डनिफ्राय फैदों आसामनिफ्राय फैदों आं बड'लेण्डनिफ्राय बर' मानसि आं अबियसलि सिनायजागोन दा बेफोरबायदि स्टेप बैफोर गासैखौबो लानानैसो जोङो सिनायथि होना लानो हागोन आङो सासे बर' होननानै नट इभेन जों बर' होननानै जोङो न' सिङाव बैसागुल' दख'ना गाननानै बैसागुल' खाम सिफुं सेरजा जथा सिफुं दामनानै बेहायल' जानाय नङा जों बैसागुल' गावबा गाव रंजालायना ज्रब दोनबाल' जानाय नङा बे रंजानायखौ गोसार होनो हानांगोन बे जों जा रंजानानै खाम जथा सिफुं सेरजा दामो बै गोमनाया गुबुन हारिनि बिखा बिख्लोआवबो नांहैनांगोन अब्लासो बेयो जोंनि फेस्टिभेल अब्लासो जोङो मोनसे गोसार होनानै हादों होनना साननानै मोनसे जोङो सानना लानो हागोन दा बै रखम जोङो सिबिनो हानांगोन जोंनि हारिखौ बै रखम जोङो फालिनो हानांगोन जोंनि हारिखौ जोंनि गोसोजों दा बेफोरबायदिनो जोङो धोरोमनि खेथ्रआवनो जा जायखिजाया नट लाइक इभेन धोरोम जोङो जा धोरोमावनो थाया मानो जोङो एकदम पियरलि जों बर' होननानै गावखौ सिनायथि लानांगौ बे अबियसलि जोङो गावबा गावनि धोरोमखौ जोङो सापर्ट खालामलायनांगौ एन्ड देन बेनो जों गावनि धोरोमखौबो गोसार होनो हानांगोन जोङो स्पिरिचुवेल सोना होनो हानांगोन सोरनिबा गोसो सिङाव अब्लासो जोंनि धोरोमा गोसारगोन आरो जोंनि धोरोमखौ एक्सेप्ट खालामगोन एक्सेप्टेबल जानांगौ माने जोंनि जा थट्स बेफोरखौ जोङो एक्सेप्टेबल खालामनो हानांगोन मिनिंफुल खालामनो हानांगोन मिनिंलेस नङा जोंनि हारिया मा होनो सोरबा सासे मानसि फैबा जोंनाव मा होनो है उमुग होननानै बुंसै सोरबा सासे मानसिया जोंनि इंलिशाव रावजों सोरखौबा बुजायबाय थायोब्ला बुंगोन है इंलिशमेन माबा माबि खिन्थु बियो जे जोंनि हारिनि फारसे बुजायनो नाजादों बै सासे मानसिखौ बेखौ जोङो सानला बैफोरबो एसे गोहोम दा होमबा बै सासे मानसिया बुजायनो नाजाग्रा
बे सासे मानसिया बैनिफ्राय नाजानाय नंला जिदिना खालि बियो औ, बुंजागोन बुंजागोन। जिदिना खालि औ, माबागोन demotivate नाजानाय नंला जासिगोन। इयो डिमोटिभेट जासिगोन जोङो गावबा गाव जोङो गावखौनो गाव सापर्ट होलायलायनांगोन जोङो नों आंखौ सापर्ट होयोब्लानो आं नोंखौ गाबोन सापर्ट होनो हागोन आं नोंखौ इभेन्ट होनो हाया जानो हागोन नोंनि सोरखौबा आङो होनो हागोन बा सोरबा जोंनि बर' समाजनि सोरखौबा आङो सासे होनो हागोन सासे मानसिखौ आङो हेल्प खालामनो हानाय माने बेयो गोबां हेल्प दा बेनो दा बिदिसो जोङो हारिखौ जौगालांनो हागोन इडुकेसना इम्परटेन्टथार जोंनि लाइफआव थ' बेफोरबायदिनो जोङो गासैखौबो लांफानांगोन एकदम लांफाब्लासो जोङो जोंनि हारिखौ जौगाहोनो हागोन जोङो जा थासारि थासारिखौ नुगासिनो नुगासिनो। जाय जिनिसा जानो नाङा आंनि सानना मोननाय आं मोन्दांथि मोनदों बै मोन्दांथिखौ आङो Okay. हाँ व्हाट्सअप मैंने सुना था कि कहीं पे कि लोग सच्चाई से नहीं पाते पर ये हो भी रहा है कल को मैं एक पॉडकास्ट डाला था मतलब मैं नहीं दूसरे के चैनल में एंड देन भाई वो पॉडकास्ट डिलीट करवा दी कॉल करके पर्सनली भाई वो तो बेचारी नया पॉडकास्ट वाली थी तो देन वो डर गया तो वो रिमूव कर दिया वीडियो एंड सच्चाई से नहीं पता सच में लोग सच्चाई को बाहर दिखना ही नहीं चाहता है जो झूठ है जो ये पुटिन लगाया हुआ सेहरा जैसे कि अब ब्यूटी प्लस वाला सेहरा हमको पसंद आने लगा है कुछ इसी तरह हो रहा है हमारे समाज में भी वो पुट्टी लगा वाला समाज देखना हमें पसंद है वो ट्रूथ वो सच्चाई हमें देखना पसंद नहीं है बस मैंने ओपिनियन रखा है अगर गलत नहीं था तो पॉडकास्ट डिलीट करवाने का क्या जरूरत है नहीं ना ओपिनियन शेयर किया है मैं बस अपना कुछ मेरे दोस्तों को ये एंगल समझ में नहीं आएगा कि क्या बोल रहा है अपना भाई तो हाँ जिन लोगों को समझ में आ गया तो देन हाँ समझ में आ गया एंड जो सच्चाई है वो यार आवाज हमको उठाना पड़ेगा न्यू जेनरेशन अगर आगे नहीं आएगा तो भाई अभी बहुत खराब सिचुएशन है जो नहीं होना चाहिए वो सब कुछ हो रहा है जो होना चाहिए वो कुछ नहीं हो रहा है अभी तो इतना ही आवाज बोला है मेरे मुंह से इतना ही निकला है और ज्यादा निकल गया ना तो फट जाएगा बस यार इतने में ही क्या बताओ यार जो नहीं होना चाहिए वो हो रहा है मतलब फ्रीडम स्पेस के नाम कुछ है ही नहीं अभी तुम फ्रीडम स्पेस नहीं आपके मुंह पे टेप चिपके जाएगा तुम फ्रीडमली कुछ नहीं बोल पाएगा अभी के जमाने में कहाँ है खुशी दिख रहा है जिनके पास भी फुल वीडियो है ना पॉडकास्ट वाला डाल दो कहीं पे भी फेसबुक यूट्यूब कहीं भी फुल डालना चाहिए और दिखना चाहिए फुल मैं किस कॉन्टेक्स्ट में वो बातें कर रहा था किस वे में जाके वो बातें हम लोग कर रहा था तो वो दिखना चाहिए जो इस क्लिप छोटा सा क्लिप को देख के कुछ लोग जज भी कर रहा है एंड देन हाँ अब बस जो क्लिप दिख रहा है ना वो भी ट्रूथ ही है ऐसे कुछ नहीं है कि उसमें झूठ फैलाना दिमकाना मैं मस्का वस्का लगा के बोल दिया ऐसे कुछ नहीं है ट्रूथ बाहर आना चाहिए जो है जैसे भी हो किसी के भी यूट्यूब चैनल में डालो कहीं भी डालो नो प्रॉब्लम नो दिक्कत फुल वीडियो आना चाहिए अभी तो शॉर्ट लोग काट करके डाल रहा है बट हाँ जो लोग डाल रहे हैं ना कट करके वो फुल वीडियो प्लीज मेरी तरफ से रिक्वेस्ट है डाल दो प्लीज जो लोग बायस पॉडकास्ट वगैरह ना इन फ्यूचर मेरे को जिंदगी में कभी बुलाने के ना सोचो और ना ही बुलाओ बेटर है अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला जोंहा बी बयस इउटुबारनि जे भिडिअ क्लिप लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा सारनि भिडिअ क्लिप दा नोंथांमोना बिसोर सानैनि भिडिअ क्लिपाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो थारैनो बिथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव मानोना नोंथांमोननि कमेन्टआनो इम्परटेन्ट जानानै फैदों नैबे दिनैनि भिडिअआव रायजोफोर बिनिखायनो नोंथांमोना कमेन्टखौ हरनो दाबाव जोंहा इलेक्सन बा जोंहा भटआ गेजेराव सानब्रैल'सो रायजोफोर आरो बे सानब्रैनि उनावनो जों भटखौ होनो मोनसिगोन बिनिखायनो नोंथांमोना कमेन्टखौ हरनो दाबाव नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब